प्रमद बर'नो आं भट होला रायजोफ्रा होगोन नामा आंला हयले होला प्रमद बर'नो भटखौ जोङो भटखौ होयो भट बियोब्ला जों होयो नाथाय जि भट मोनग्राफोर देरहाग्राफोर बिसोरो दा जोंखौसो बांसिन नासयदों गोदोबो जोङो दिखिया जुलियाव बिजिजों थुनानै थै फसरदोंमोन बड'लेण्ड मोननैनि थाखाय बड'लेण्डआ मोनबाय नाथाय जोंहा जेबो गैया थै फसरनायनि जेबो मुलाम्फा गैया जोङो फेरेंगा साराबो गोदो जोंनि नुनायाव जों बायदिमोन खामला मावना जाफानांगौमोन आंनि मेगनजों नुदों खामला मावना जाफादों नाथाय बिथाङा मिनिस्टार जानानै जोंखौ अयथासार खालामबाय ओमफ्राय हासा खुरसा खुब्ला आलो गोजोन दोनदों जोंनि सेरावनो दङ दस्रा हारिया खाथि खाथि होमब्ला बिसोरखौ सावाखैबो होआखैबो जिबो दानसियाखै थोरसि लथाबो दानसियाखै जों बेखौला फारसेनिफ्रानो दानसिलांजोबदों दखना दानसिलांजोबदों थौ दाख्रेबलांदों माबा भारा खरा गारखेबजोब्बाय माइरं लुसावलांजोबदों बेनिखायनो जों जि दानि सरखार दं बिथांमोनखौ दुखु मोनदों मानोना आंनि सायाव रायजोफोरनि सायाव मा सानदों आंनि सायावला आङो जोंनि प्रमद बर'नो आं भट होला रायजोफ्रा होगोन नामा आंला हयले होला प्रमद बर'नो भटखौ आं जेरावखिया होसिगोन जाया जोंखौ अनसायदों आं बिसोरनो होसिगोन हारसिङैनो रायजो राजाफ्रा हो दा हो आं हयले हारसिङैनो आं होसिगोन मानोब्ला आं गोदोबो बड'लेण्ड नांगौ नांगौ होननायाव गोदोबो आं आथिं गावफायजाबाय 14 मास न'आव थायाखै आंखौ बाहेरायाव दोनदों आंनि न'आ थेर बेथेर जाजोबदों हा हु फाननांजोबदों आंखौ दाहायनायाव बेनिफ्राय आं जेबो गैया खामला मावलाबायना जायो बन सिना फाननानै जायो दिनैसिम दा आं हा मोननायखाय सनिकफोरनिफ्राय आंबो फानबोदों नाथाय आं सनिकफोरनिसो मानसिया हा मोननो होननायखाय आं खानबोदोंमोन नाथाय बेयाव आं अयथासार माबा मोनफैबाय दुखु खस्थ' मोनफैबाय बेनिखायनो आं होला गोदोबो जोङो दिखिया जुलियाव बिजिजों थुनानै थै फसरदोंमोन बड'लेण्ड मोननैनि थाखाय बड'लेण्डआ मोनबाय नाथाय जोंहा जेबो गैया थै फसरनायनि जेबो मुलाम्फा गैया बेनिखायनो जि राजा दं आं बिसोरनो भटखौ होला जाया जोंखौ अनसायदों आं बिदिनो होसिगोन रायजो राजाफ्रा हो दा हो अब्लाबो आं बिसोरनो होसिगोन जाया अनसायदों बिसोरनो आं होसिगोन जोङो फेरेंगा साराबो गोदो जोंनि नुनायाव जों बायदिमोन खामला मावना जाफानांगौमोन आंनि मेगनजों नुदों खामला मावना जाफादों नाथाय बिथाङा मिनिस्टार जानानै जोंखौ अयथासार खालामबाय मानि थाखाय अयथासार खालामदों जोंथ' मिथिया नाथाय बिथाङा अननांगौमोन गावबो गोदो खामला मावना जानाय हिसाबै खामला मावग्राफोरखौबो अनखांनांगौमोन बियो नाथाय फेरेंगा सारा दा मिनिस्टार जानानै मिथियाखिसै गैयिफोरखौ गावहा गोनां जानायखाय दा नायफिनाखिसै सास्तिसो होबाय बेनिखायनो आं भटखौ बिथांमोननो होला आं जि मानसिनो अनसायदों बिसोरनो होसिगोन